आफादाव जिरायहांबाय नै जा मोजां मोजां नुयोथ' केमेरा गोदानाव मबाइल गोदानाव बिनि गोदाना सेम नुखायो जेरै दं एरै जेरै मोगथाङाव एरै मारै बिदि थांबाय फैलाबाय थाखोथाय आं बारलै दै मोनसे लायथां माबा मुब्रुंथ' नै जौखौनो लाबोनोसै जौखौनो लाबोदोहाय दा बयबो नायथोंसै आरो जोंखौ माबा जादों हा मा एवदों नोङो लाफा बाजैमोनला लाफा होनबालाय माथो रलेथों बेजों ओंखाम संग्रा फोसाबनाय आरो सिथ्लाखौ सिबलांमोनबावदो दहाय नोङो सिथ्ला सिबनाय माबाया नखायाबा स्कुलावसो लांफैलायनांबाय हाय स्कुलावसो फैनांलायबाय नै स्कुल गथारसै ए नुथोंहाय फैगौ हनै उन्दैफ्रा लाइन जाबाय नै बेयावनो फार्स्ट फ्ल'राव फैबाय रेडि दंखायो नै खेबजागोन आंजों नै गबाय नै जोंहा दा थांफिननोसै न'आव लालायबायहाय नै मेथाइ जालायो नालाय दिनै मेथाइ लालायबाय मेथाइ लाङाबानो जाखाया बिसना जोब्बाय नै नै जोंहा लोंनोसैलाय लटारि लानोबा नै लोगोफोर नैबे माबादों बेनाव दङ कन्टेक्ट खालामहर सोरनोबा नांगौबा फार्स्ट प्राइजआ 20,000 ओंखाम जानोसै जोंहा नै मोजां मोनो आं इजि प्रसेस नायबाय थानाङा आंनो बांसिन ओरैनो गथ' आलु जौ लोंसै दे मानो जायासै मोजां जायाखै नोंसिना बेदरखौ मानो जासै ओंखामजों बेबो मोजांसो बेदर नांलाहाय आं जानो हाला आं गुन्दैजों जागोन ना सोरनिनो गुन्दैजों जागोन बेसेबां जायाखै कुसु एटिबा কি কই ছোট ছোট কুসু কুসু ভাত না কম কবা জানাছি না সামনে ওই সুখান মাছ করে না ভাত না মাবাं খাইনা माबाया बुंनायसै सुखान खायना ओंखामा नै जि जाबाय बिसोरो नायलाय जोंफोरनो फैगोनसो आंनो बायबावाखै आं गोजामसो गाननानै बिराद जायो ओंखामखौ नैबे सासेयाथ' नै खावजोब्बाय ब्लाउस गांसेबो होफैया बिजामादैफोरनाव हाजार हाजार खामानि मावबाय आरो मा आरो निज्राया बेखौसो गिनानै फैखायाखैथ' खथ' खस्थ' खामानि मावनानैबो निज्राया ब्लाउस गांसे बैसागुआव होनो फैयाखै दा फैबा बैसागुआव फैनो मोननाय नङा होननानै फैखायाखैसो बियो खुलुम फैनांगौ बिमादैफोरखौ जालायलाय बोरो मा दं हरलाय आं देखायनो मबाइलाव हरलाय मा दं देखायनो वा मबाइला बिना बै गिदिराव मोनासै फिसायाव मोनो लानोसै मोनसे लानोसै नाबो लांदो
रनायनि आंना जाया माने जाया थगायनायसो बे जानांगौ होननानै लानो नाङा डनेसन हिसाबै लानांगौ जेनेबा लानो गोसोबा आरोखि बेनो दे आं डनेसन हरबाय होननानै आरोखि जाया एखमबा माने गोसोआनो मेव मेव मोनखायो लटारि लादोंमोन आङो मोनफैबायगोन आरो हागोन नामा बेबायदि साननायावनो गैखाया जाखाया 2000 3000 5000 6000 20000 ए 16,000 दङ आरामसे दङ आंहा नै बेखौसो नायफ्लांदों होमबालाय आंनाबो भुलसो 4,000 सानफ्रांदों आंहा 4,000 नङा माथो नै बेखौ नुफ्लांदों नै गेजेरनिखौ खयथा हा खयथा बोरो माखासेफ्रालाय फोथांखो नै जोंना जाखां लोंखां माखासे थांबाय आरो माखासे जिरायथ'दों दसे नै आइजोआबो खेबलागासिनो दं जिरायखागौमोनबा